हिमा दासआ birmingham Commonwealth Games 2022 आव गेलेनो थाखाय सायख'जाबाय। birmingham Commonwealth Games 2022 नि 200 मिटारनि खारनाय बादायलायनायाव हिमा दासआ गेलेनो थाखाय सायख'जाबाय। भारतनि मादावनो बयजोंबो मिथिजानाय आसामनि स्प्रिन्टार हिमा दासआ birmingham Commonwealth Games 2022 आव गेलेनांगौनि थाखाय सायख'जाबाय। हिमा दास जायखौ जों आसामनि दिहिं एक्सप्रेस होननानैबो मिथियो। बेनि अनगायैबो स्प्रिन्टार दुती सान, एमभि जिलना, एनएस सिमी, श्राबानी नन्दा आरो एस दानालक्ष्मीआबो 2022 मायथाइनि जानो गोनां कमनवेल्थ गेम्सआव 400 मिटारनि खारनाय बादायलायनायाव गेलेनो थाखाय सायख'जाबाय। थांनाय जुन दानाव नेशनेल इन्टार स्टेट एथलेटिक्स चेम्पियनशिपआव नैथि खेबनि थाखाय आइजोफोरनि 100 मिटार खारनाय बादायलायनायाव सनानि मेडेल देरहानो हाबावो। मख'नो गोनांदि IAAF वर्ल्ड U20 इन्टारनेशनेल बादायलायनायनिफ्राय हिमा दासआ सनानि मेडेल देरहाबोनो हानायानो भारतनि मादाव गिबिसिन आइजोमोन। भारतनि मादावनो बयजोंबो मिथिजानाय आसामनि स्प्रिन्टार हिमा दासआ birmingham Commonwealth Games 2022 आव गेलेनांगौनि थाखाय सायख'जाबाय। गोजोनथाव खौरां, नोंथांनि रोंगौथिखौ दिन्थिनो थाखाय फैगासिनो गोदान खाबु बडलेण्ड गट टेलेन्ट। गोजौसिन जौसाङाव दिन्थिनायनि खाबु बिटिआरआव बडलेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 आ फिन सौफैगासिनो नोंथांनो गोदान खाबु लाना। जाय जौसाङाव नोंथाङा गावनि गुनगोनां रोंगौथिखौ दिन्थिनो हागोन। जानो गोनां बडलेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 निनो अडिशननि अक्ट'खौबो थि खालामनानै होखानाय जाबाय। फारि बायदियै फैगौ 25 जुलाइ दाननिफ्राय लानानै 2 आगस्त खालारसिम मख'नाय जायगाफोराव लानाय जागोन। मख'जाथावदि अडिशन रेजिस्ट्रेशननि खालामनो थाखाय 8399890945 9101102339 आरो 9577573499 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।